हेल' हेल' ब्रमोन लाइभआव फैफिनदो आंना मोनसे सासे लोगोआ फन खालामदोंमोन बिनिखायनो इमारजेन्सि फन खालामनायखाय आङो लाइभखौ दोनथ'नो गोनां जादों। हेल' लाइभआव सोर सोर दंमोन फैफिनजोबदो लोगोफोर। दा आंनाव इमारजेन्सि फन खालामनायखाय आङो फनखौ रिसिभ खालामनानै लाइभखौ दोनथ'नो गोनां जादों। दा गाज्रि मोननाङा लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव फैफिनबाय। दा सासे लोगोनि फन फैदोंमोन, ओमफ्राय बिनिनो आङो फनखौ रिसिभ खालामनायाव लाइभखौ दोनथ'नो गोनां जादों ब्रमोन। दा बयबो फैफिनजोबदो दे, सोर सोर दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा सासे मानसिया कल खालामदोंमोन, गामिनि लोगो बल खेलायाव थांनो लाहरदोंमोन बियो। दा बिनिखायनो आङो लाइभखौ दोनथ'नो गोनां जादों ब्रमोन। दे फैफिनजोबदो गासिबो। अके बरिया दे। सोर सोर दङ र' आं नाम लाजोबनि। रिंखां क्रेसन ब्र'बो फैफिनबाय जोंना। सानसुमा बरगयारि ब्लग, सानसुमा बरगयारि ब्लग ब्र' सासे लोगोआ फन हरदों, बल खेलायाव थांनो लोगो लादोंमोन। बल खेला जादों जोंनिथिं 15 आगष्टनि, बेयाव थांनो लोगो लाहरदोंमोन आंखौ। दा बिनिनो आङो लाइभ गोनां जादों। आङो दा थांला होनहरबाय, गाव हारसिं थांसिगोन। दा सतीश बि अफिसियेल ब्र'आबो जोंना लाइभआव फैबाय, थेंक इउ ब्र'। आरो केबि अफिसियेल अके, ओमफ्राय आर बि बड' स्टेटास हेल' ब्र' जाफुं बसुमतारी। आं फैफिनखायो ब्र'मोन। आङो सानफ्रामबो नङाब्लाबो बेबायदिनो प्रमसन खालामनो फैबाय थागोन। दा जि बि के वार्ड ब्र' आंनि लाइभआव दिनैसो फार्स्ट टाइम खोमा। दा ब्र'खौ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ, वेलकाम। बिकास गेमिं हेल' ब्र' हेल'। दा सतीश बसुमतारी वाइ एक्स एस बि मिक्स ब्लग हाइ दस हेल' फ्रेन्ड। दा जोंनाव सानैसो गोदानफोर फैदों दिनै। जोङो बयनिखौबो चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै होगोन लोगोफोर। दा लाइभनिफ्राय थांनो नाङा। दा आङो चेनेल प्रमसन खालामनायखौ स्टार्ट खालामफिननोसै। दा आङो सानसुमा बरगयारि ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनोसै आङो। दा आंना अलरेडि बेखौ साबसक्राइब खालामनानै लाखानाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनोसै। टटेल 80 साबसक्राइबार दङ ब्र'ना, ओमफ्राय 44 भिडिअ। दा जोंना मा जि बि के वार्कआ मा होनदों, सिगाङावनो दंखायो आं ब्र' नोंजों। आदसा ब्र', आङो नोंनि बे चेनेलनि नामखौ दिनै फार्स्ट टाइम नुनो मोनदों, बेनिखायनो मिन्थियाखै। जुदि आंनि लाइभआव फैयोब्ला कमेन्ट खालामाबा मिन्थिया ब्र'। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों दे, नोंथांमोना सापर्ट खालामदो। जायफोर सापर्ट खालामाखै, सानसुमा बरगयारि ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। दे सोर सोर खालामखानाय खोन्थाहरबानो जाबाय। र' आं नाम लानि। रिंखां क्रेसन ब्र'आबो खालामखानाय जानांगौ। दा ओमफ्राय बिकास गेमिंआबो खालामबाय, उदांसार ब्रह्मआबो खालामखानाय। सतीश बि अफिसियेल मा होनदों ब्र', माथो साबसक्राइबारानो खमायजोबफिनोसो। औ ब्र', दा होनबाबो सासेयानोमोन बा सानैयानो जा, बेबायदिनो सापर्ट खालामलायबाय थागोन आरोखि। खमायनायाथ' खमायो, सोरबा सोरबा आनसाबस्क्राइब बानायनानै लाफिनो ब्र'मोन। सोरबा सोरबा ओरैबायदि सानोना, गावना जुदि माइनास आनसाबस्क्राइब जाफिनो, बियो रागा जोंनानै आनसाबस्क्राइब खालामफिनजोबो मानसिफोरनिखौ। बिनिखायनो आनसाबस्क्राइबबो जायो जानो हागौ। बिनिखायनो आङो बुङो, रावबो बेबायदि दा खालाम, आनसाबस्क्राइब खालामनाङा साबसक्राइब खालामखानायखौ। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, सानसुमा बरगयारि ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। कृष्णा बसुमतारी हाय होनहरदों, हेल' कृष्णा बसुमतारी, लाइभआव दंना गैया फ्रेन्डआ खोन्थाहरबानो जाबाय। सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। दा सानसुमा बरगयारि ब्लगना जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। 82 साबसक्राइबार मोननो हाबाय। दे सापर्ट खालामनानै फै। आरो सोर सोर सापर्ट खालामखानाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय।
फोरमाय नार्जारियाबो खालामबाय, सोराङाबो खालामबाय, जाफुङाबो खालामबाय जोंना। ओमफ्राय सोर खालामखो र' आं कमेन्टआव नायनि दसे। जायफोर खालामाखै खालामनानै लाबानो जाबाय। बिकास गेमिं आंनाथ' बारायलानो खमायफिनजोब्बायसो। मा जाहोननि थाखाय खमायो ब्र'? दा बेखौ रावबो मोजाङै मिथिया। सोरबा भिडिअखौ नायनो बानानैबो माखासे साबसक्राइबार मोनखानाया आनसाबसक्राइब खालामो जानांगौ। नङाबाथ' साबसक्राइबा बिदि खमायलाबायनाङा। कृष्णा बसुमतारियाबो दङ फ्रेन्ड। अके कृष्णा बसुमतारि फ्रेन्ड, आं नोंनिखौबो प्रमसन खालामगोन। बयनिखौबो लाइभआव थाबाय थांनो नाङा। सोरां ब्लग 10K आंनिखौबो खालाम, प्रमसन खालामगोन सोरां ब्लग ब्र'। दा माखासे गोजाम फुरानाफोर फैनायखौ आङो होगोरजोबनि। आङो गोदानानो जा गोजामानो जा आङो होगोन गासिनिखौबो। नेरसोन अफिसियेल ब्लग सानसुमा बरगयारि ब्लग ब्र'निखौ खालामबाय। अके थेंक इउ नेरसोन अफिसियेल ब्लग। दा दहाय आंनिखौ होआखै ब्र'। उदांसार ब्रह्मनिखौ दहाय होनाय जायाखै। सानसुमा बरगयारि ब्लग भिडिअखौ नायाब्ला आनसाबसक्राइब जाफिनो ब्र'। अके भिडिअखौबो नायनांगौ। जायफोर साबसक्राइब खालामदों भिडिअखौ नायनानै खालाम। गाहायाव आं सापर्ट खालामबायबा आङो हेल्प खालामबाय बेबायदि होननानै। YZSP मिक्स ब्लग आंबो साबसक्राइब खालामखानायसो ब्र'। आंनियाबो साबसक्राइबार खमायफिनलाङो बाट आं रावनिखौबो आनसाबसक्राइब खालामफिना। औ ब्र' आनसाबसक्राइब खालामफिननो नाङा, सापर्ट होलायनांगौ जों बर'जों बर'। कृष्णा बसुमतारि सानसुमा आंनिखौबो खालामदों, आं नोंखौ खालामना होबाय। कृष्णा बसुमतारि फ्रेन्डआ सानसुमानिखौ खालामना होबाय। ओमफ्राय जिबि के वार्क आंनिखौबो साबसक्राइब खालामना हरनो होदोलै ब्र'। 1K सो खालामना होनो थिनदो। होगोन ब्र', दा लाइभआव थाथ'बानो जाबाय दे। आं सापर्ट खालामनो थिनदों। माबार सापर्ट खालामनानै फै नोंथांमोना, होनबानो आं लिंकखौ थाब होनानै होनो हागोन गासिनिखौबो। सापर्ट खालामनानै फै दे माबार। दा जोंना दहाय फार्स्ट टाइम फैनाया, फार्स्ट लाइभआव फैनाया सोरमोन खोन्थाहरबानो जाबाय। आरबि बड' स्टेटास होदो ब्र'। आंनिखौ होगोन ब्र'। थाथ' दा गोबां सिगांनि मानसिफोरबो दङ, बयनिखौबो आं लाइनै होलांजोबगोन। सतीश बि अफिसियेल सानसुमा खुंगुर ब्लगखौ फुल वाच खालामना साबसक्राइब खालामबाय। अके थेंक इउ ब्र' सतीश बि अफिसियेल। बेबायदिनो जोंना भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामना होनांगौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि नामा जाहैबाय सानसुमा बरगयारि ब्लग। आं डिसक्रिपसनाव लिंक होखादों, सापर्ट खालामनानै फै। दा जोंना आङो नैबे फोरमाय नार्जारिनिखौ खनसे, फोरमाय नार्जारिना दहाय साबसक्राइबारा बारायदोंना बारायाखैमोन खोन्थाहरफिन। दहाय फोरमाय नार्जारिया सासेबो बारायाखै होनदोंमोन। आङो सिगाङाव लिंक होखांबायमोन फ्रेन्डनिखौ। दा बारायदोंना बारायाखै खोन्थाहरबानो जाबाय। आं बिनिखौ गोदान लिंक 6 साबसक्राइबारल' दङ, सासेबो बारायाखै फ्रेन्डनि चेनेला। दा जायफोर सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामनानै होदो। फोरमाय नार्जारि फ्रेन्डआ कमेन्ट लिरहरदों, सासेबो बारायाखै ब्र' दाबो। अके दे, आं नोंनिखौ लिंक होनानै होफिनबाय। दा जायफोर फोरमाय नार्जारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। सासेबो बारायाखै फ्रेन्डनि चेनेलाव। दा सापर्ट खालामनानै फैदो। जाय सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। उदांसार ब्रह्मआ खालामखानायसो दे, कमेन्टआव खोन्थाहर। जाफुङाबो खालामखानायसो, बिनिखायनो बारायाखै जोंना। ओमफ्राय दे खनसे कमेन्टआव खोन्थाहरजोब सोर खालामदों, सोर खालामाखै। केबि अफिसियेल ब्र'आ नै दासो खालामदों। दा नायनि आङो 28 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा सानै बारायबाय दे, 26 निफ्राय 28। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो दे। खालामबाय आंबो। अके जोंना सोरां ब्लगआबो खालामना होबाय। 30 साबसक्राइबार मोननो हाबाय जोंना। फोरमाय नार्जारि इउटुब चेनेल फ्रेन्डआ 30 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। दा जोंना
आनन्त सायारि ब्र'आबो आंनि लाइभआव फैबाय। थेंक इउ ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय। दिनैबो सापर्ट खालामलायसै, सासेयानोमोन बा सानैयानोमोन, गावजों गाव हेल्प होलायसै दिनैबो। दा रिंखां क्रेसना दंखायो सापर्ट खालामखानाय। नेरसोन अफिसियेल ब्लगआबो फोरमाय नार्जारिनिखौ खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै, आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा आङो आरबि बड' स्टेटास ब्र'नि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। आरबि बड' स्टेटास नोंनिखौनो होबाय ब्र' आङो नै नाय नोङो नों होनहरदोंमोन ना एबार आंनिखौ ब्र' लिंकखौ होनाया अके होबायानो ब्र' नै आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। 3 बारायदों ब्र' दासो अके। दा माखासे मानसिफ्रा फोरमाय नार्जारि इउटुब चेनेलखौ सिगाङावनो सापर्ट खालामखानाय जानांगौ फ्रेन्ड, बेनिखायनो बारायाखै। दा जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै हो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होदों आरबि बड' स्टेटास इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना फैदो ब्र'मोन। जायफोर सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। आं सापर्ट खालामबाय, कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सापर्ट खालामदोंबा। आरबि बड' स्टेटास इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 33 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा जोंना रिंखां क्रेसना 13 वाट्स खालामगासिनो, लाइकखौनो होआ माथो। औ ब्र'मोन लाइभआव दङब्ला लाइक होनानै हो। लाइक होनायनि जेबो जाया, साबस्क्राइब खालामनायनिबो जेबो जाया। लाइक साबस्क्राइबखौ हो आरो लाइभआव दङब्लाथ' लाइकखौ होथारनांगौ। दा जिबि वार्कआ मा होनदों खालामना होदो फ्रेन्ड्स। अके फ्रेन्ड जिबि वार्क। दा दसे सम थाथ' लाइभनिफ्राय थांनो नाङा, होजोबगोन। जाफुं बसुमतारि बिकास गेमिंआबो खालामना होबाय जोंना। आंना खमायफिनबाय दासो ब्र' मारै जाखोथाय। मारै दा आं नोंनिखौ दासो लिंक होनानै होदों, मारै दानो खमायफिननांगौ ब्र'नो वाइटि स्टुडिअ'आव चेक खालामनानै नाय। नेरसोन अफिसियेल ब्र' आंनिखौबो लिंक होदो। अके जोंना लाइभआव सिगां फैदों, दा आङो ब्र'खौ होनाय जागोन। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। आरबि बड' स्टेटास फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो नेरसोन अफिसियेल ब्लग इउटुब चेनेलखौ भिजिट खालामबाय। आंना अलरेडि साबस्क्राइबारखा। दा आङो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। लाइक खालामनानै हो, लाइभखौ लाइक खालामनानै हो ब्र'मोन। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। नेरसोन अफिसियेल ब्लग टटेल साबस्क्राइबार दङ 41 साबस्क्राइबार आरो भिडिअ'आ 44 भिडिअ' दङ ब्र'निया। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 43 साबस्क्राइबार मोननो हाबाय, 2 बारायबाय दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। दा आं बेबायदिनो मोनफा मोनफा लांजोबगोन गासैनिखौबो। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। नेरसोन अफिसियेल ब्लग 45 साबस्क्राइबार मोननो हाबाय। सोर सोर आंनि लाइभआव दङ साबस्क्राइब खालामनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरबि बड' स्टेटासआ 4 बारायदों ब्र'। अके जोंना आरबि स्टेटासना 3 बारायबाय। कृष्णा बसुमतारि खालामखानायसो नेरसोननिखौ। अके कृष्णा बसुमतारि थेंक इउ। ओमफ्राय आरबि बड' स्टेटास खालामबाय दे। सोर सोर खालामखो खोन्थाहर कमेन्टआव। जोंना टेक्न' बर'आ आं दासोलै अके टेक्न' बर'आबो लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ टेक्न' बर' ब्र'। दा सोरां ब्लग खालामबाय आं साबस्क्राइब। अके आनन्त सायारि
ब्र'आबो खालामना होबाय। जायफोर खालामाखै खालामना फैदो दे र' आं चेक नायनि। 47 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो गोदान लिंक होनोसै। दा आङो नेरसोन अफिसियेल ब्लग दा आङो ब्र'नि चेनेलखौ सिगां होखांनाय बायदि मोनदों। होदोंना होआखै खोन्थाहरलाय। ब्र'आ नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र'आ आं सिगां होखांनाय बायदि मोनोमोन। दा नोंथांनि चेनेलखौ आङो होदोंना होआखै आङो बावबाय। दा नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आंनो। फोरम नार्जारि आंनिखौ 400 खालामना होदोलै ब्र'नो। नेक्स्टआव होगोन र' लाइभआव थाथ'बाय था। आङो बयनिखौबो होफिनगोन उनाव। जोंना दा गोदान दंना, नङाबा रागा जोङो गोदाननिखौ होगोरनि आङो। दा बयनिखौबो होआ नङा होफिनगोन आङो उनाव। दा थांनोल' नाङा, सापर्ट होलायबाय था बेबायदिनो। होदोंमोन ब्र'। आदसा नेरसोन अफिसियेल ब्लग चेनेलखौ आङो सिगाङाव लिंक होनानै होखांबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। दा आङो कृष्णा बसुमतारी फ्रेन्डआ आंनि लाइभआव दंना गैया दे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। कृष्णा बसुमतारीना 100K साबस्क्राइबार जाथारसै। 1000 साबस्क्राइबार जाथारनोसै। दा आं फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि नामा जाहैबाय कृष्णा बसुमतारी इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै फटाफट सापर्ट खालामनानै आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो दे। लोगोफोर दा सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। कृष्णा बसुमतारी इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जोंना MT ब्लगआ आंनि लाइभआव फैबाय। दा थेंकिउ MT ब्लग। दा दिनैबो प्रमसन सोलिबाय थादों जोंना। आं दा बयनिखौबो प्रमसन खालामनानै होगोन। दा मा होनदों जोंना कृष्णा बसुमतारीया 975 मोन खमायबायसो फ्रेन्ड। बिसिबां खमायनानै दङ फ्रेन्डनिया? दा आं फ्रेन्डनि चेनेलखौ खनसे भिजिट खालामनानै नायफिननि। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 980 साबस्क्राइबार मोननो हाबाय कृष्णा बसुमतारीया। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। सापर्ट खालाम, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो कृष्णा बसुमतारी इउटुब चेनेलखौ। माबार 1K साबस्क्राइब कमप्लिट जाथोंसै फ्रेन्डनि चेनेला। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। सानसुमा बरगयारि ब्र'आबो खालामबाय। लोगोसे नेरसोनाबो खालामबाय। ओमफ्राय MT ब्लगआबो खालामबाय। जायफोर खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दानिया आङो नैबे ब्र'नि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। उदांसार ब्रह्मनिखौ होनाय जायाखै। दा उदांसार ब्रह्मनिखौ आङो होनानै होबाय। दा टटेल 42 साबस्क्राइबारल' जानानै दङ। ब्र'आ भिडिअ'बो खम हगारो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो उदांसार ब्रह्मनि चेनेलखौ। दा आङो डिसक्रिपसनाव होनानै होबाय। गबिन्द बर'फोरखे हेल' ब्र'। आं एसे बेस्थ'मोन। आदसा ब्र' लाइभआव फैफिननायनि थाखाय थेंकिउ ब्र'। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो दे। जेबि वार्कआबो फैफिनबाय जोंना हेल' बुंहरदों। थेंकिउ जेबि वार्क लाइभआव फैफिननायनि थाखाय।
दा आंनि चेनेलखौबो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै हो आरो लाइभआव दङब्ला लाइक खालामनानै हो। दा उदांसार ब्रह्मना 42आव 44 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामाखै फटाफट साबस्क्राइब खालामनानै आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जाफुं बसुमतारी खालामखानाय खोन्थाना हो। अके थेंक इउ जाफुं बसुमतारी। दा आरबि बड' अफिसियेला मा होनदों? हेल' ब्र' दासो अनलाइन जादों आंहा। अके आरबि बड' अफिसियेल लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। दा प्रमसन सोलिदों, दिनैबो प्रमसन खालामलायगोन। सासेयानो मोन बा सानैयानो मोन, गावजों गाव जोङो हेल्प होनायखौ नागारा। थेवबाबो बर'जों बर' जोङो हेल्प होनायखौ मालाबाबो नागारनो नाङा। साबस्क्राइब खालामनायजों जेबो जाया। साबस्क्राइब खालामोब्ला नोंनि लस जाया नङा लोगोफोर। साबस्क्राइब खालामनायजों रावनिबो लस जाया। बेनिखायनो जोङो गावजों गाव इउटुबारजों इउटुबार जोङो सापर्टखौ लालायनांगौ। साबस्क्राइब खालामोब्ला नोंनि लस जाया, लाइक होयोब्ला नोंनि लस जाया। दा जोङो बेखौ गावजों गाव खालामनानै लालायनांगौ। दा रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिन नाङा। बयबो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव। दा उदांसार बर'निखौ सिगाङावनो खालामखाबाय। थेंक इउ ब्र'। खालामनानै लानांगौ जोंना। आं जेखौ लिंक होदों बेखौ सापर्ट खालामनानै फै बयनिखौबो। सोरां ब्लग 10K आंनिखौ माला होगोन ब्र'? अके होगोन र'। आङो दा कमेन्टबो बुजायोना एसे हास्लाबा जानानै दङ। दा आङो बयनिखौबो लासैनो होगोन। लाइभनिफ्राय थांनो नाङा। जुदि लाइभनिफ्राय थाङोब्ला होनाय जानाय नङा। दा आङो उदांसार ब्रह्मनिखौ लिंक होनानै होदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 46 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा आङो नेक्स्ट लिंक होनानै होफिनसै। दा आङो सतीश बि अफिसियेल ब्र'नि इउटुब चेनेलखौ भिजिट खालामनोसै। सतीश बि अफिसियेल। आङो दा सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होबाय। सतीश बि अफिसियेल ब्र'नि इउटुब चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो। सतीश बि अफिसियेल इउटुब चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो आरो आंनो कमेन्टआव खोन्थाहर। जायफोर सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। दा टटेल 397 साबस्क्राइबार जानानै दङ आरो 41 भिडिअ। 398 सानैल' बारायदों दे दाबो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। सतीश बि अफिसियेल इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'मोन। सतीश बि अफिसियेल। कृष्णा बसुमतारिया खालामबाय आरो आरबि बड' अफिसियेल खालामबाय। जोंना आरबि बड' अफिसियेलाबो। आंनाबो बिराद आनसाबस्क्राइब जागासिनो दङ ब्र'मोन। चेक खालामनानै नाय आंनि चेनेलखौबो चेक खालामनानै बायसान्स आनसाबस्क्राइब जादोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिन। अनन्त सायारि ब्र'आबो खालामबाय। अके बरिया थेंक इउ। जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। दा सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेला 402 साबस्क्राइबार मोननो हाबाय। अके थेंक इउ। बेबायदिनो सापर्ट होलायनांगौ। सतीश बि अफिसियेल इउटुब चेनेलाव 405 साबस्क्राइबार मोननो हाबाय। अके थेंक इउ ब्र'मोन। बेबायदिनो सापर्ट होलायनांगौ। ब्र'निया बिसिबां खमायदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मा होनदों जोंना सतीश बि अफिसियेला खमायजोबदोंसोनो। बिसिबां खमायदों खोन्थाहर आरो दा बिसिबां साबस्क्राइब बारायफिनखो कमेन्टआव खोन्थाहरफिन। जोंना दा सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेला 405 साबस्क्राइबार जाफिनबाय जोंना। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो जिबिके वार्क ब्र'नि चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनानै लाबाय। ब्र'आबो आंनि चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो। लोगोसे आङो ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै ब्र'नि चेनेलखौ। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै
दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय जिबिके वार्क 293 टटेल 293 साबस्क्राइबार जानानै दङ 36 भिडिअ दा ब्र'आ मा भिडिअ खालामो अके ब्र'आबो मोजां भिडिअ लाबोयो जानांगौ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो जिबिके इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'मोन कमेन्टआव खोन्थाहर दा टटेल 293 साबस्क्राइबार जानानै दङ दा सोर खालामदों कमेन्टआव आंनो खोन्थाहर जिबिके वार्क इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो 293 साबस्क्राइबार जानानै दङ दासिमाव जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो दे सोर खालामदों र' आं कमेन्ट नायनि उदांसार ब्रह्म भिडिअखौ नायनानैसो खालामनांगौ जोंना नैबे केबि अफिसियेल सतीश बि अफिसियेलखौ खालामबाय आरो आङो दा गोदान लिंक होनानै होदों ब्र' केबि अफिसियेल आङो दा गोदान लिंक होनानै होदों बे आं लिंक होनायखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो दा जोंना सोरां ब्लगआबो खालामबाय जाफुं बसुमतारियाबो खालामबाय टेक्न' बर'आबो खालामबाय एमटि ब्लगआबो खालामबाय गबिन्द बर'आबो खालामबाय दा सतीश बि अफिसियेला मा होनदों 10 जन खमायदोंमोन सिगाङाव खालामनाया दा 10 जन खालामफिनबाय आसा खालामो खमायफिना अके ब्र' दा आंबो बेखौनो बार बुङो साबस्क्राइब खालामखानायखौ आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो जिबिके वार्कखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा गोबां मानसिफ्रानो खालामबाय होननानै खोन्थाहरदों नाथाय आं बेयाव आपडेट जानायखौ नुनो मोनाखै दा ब्र'आ आंनो खोन्थाहर नोंथाङा इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामनानै आंनो कमेन्टआव खोन्थाहर बेसिबां बारायखो दा नोंना टटेल 293 साबस्क्राइबार दङ ब्र' दा आङो बेयाव आपडेट जानायखौ नुनो मोनाखै दा नोंथाङा वाइटि स्टुडिअखौ अपेन खालामनानै बेसिबां साबस्क्राइब जाखो थांनानै आंनो खोन्थाहर कमेन्टआव दा आङो आरबि बड' अफिसियेलखौ लिंक होनानै होनोसै आरबि बड' अफिसियेल ब्र'नि चेनेला अलरेडि 1K साबस्क्राइबार होनबाबो ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आं दा जिबिके वार्क ब्र' नोङो आंनो खोन्थाहरफिन इउटुब स्टुडिअआव थांनानै दा बयबो जोंना लोगोफ्रा बयबो साबस्क्राइब सापर्ट खालामजोब्बाय नोंनिखौ आङो नुनो मोनाखै आपडेट जायाखै नोंनिया दा नोङो इउटुब स्टुडिअखौ अपेन खालामनानै बेसिबां मोनखो आंनो खोन्थाहर दा आङो गोदान लिंक होबाय दा बे चेनेलनि मुङानो जाहैबाय आरबि बड' अफिसियेल इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोसे आंनि लाइभखौ लाइक खालामनानै हो ब्र'मोन नै लाइभआनो बिराद खम लाइभखौ लाइक खालाम लाइभखौ दा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबबो खालामनानै ला आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो आरो गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामनानै हर दा जोंना सतीश बि अफिसियेल ब्र'आबो खालामना होबाय जिबि जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे आरबि बड' अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ दे सोर खालामखानाय गबिन्द बर' फरकेया दंखायो आरो सोरां ब्लग दंखायो खालामखानाय सिगाङावनो जाफुं बसुमतारियाबो खालामखानाय आरबि बड' अफिसियेल खालामखानायसो ब्र' बेना अके थेंकिउ ब्र' उदांसार अके जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा जोंना आङो गोदान होनानै होफिनसै दा आङो ब्र'नि चेनेलखौ होनानै होनोसै जाफुं बसुमतारिनिखौ होनानै होनोसै आङो होजोबगोन दे रागा जोंनाङा रागा जोंनानै लाइभनिफ्राय थांनो नाङा जुदि रागा जोङो नों
लसआ जोंनिसो जागोन, मानि सापर्ट होलायाबा लसआ जोंनिसो जायो, सापर्ट होलायनांगौ। रागा जोंनानै थांलायनो नाङा, बयनोबो होजोबगोन। दा 86 साबस्क्राइबार दङ टटेल। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। जाफुं बसुमतारी इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा जोंना नैबे मा नुदों, YZSP मिक्स ब्लगआ नुदों। नेक्स्टआव आंनिखौबो लिंक हो ब्र'। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, बेखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। साबस्क्राइबार मोननो हाबाय जाफुं बसुमतारी ब्र'आ। थेंक इउ ब्र'। दा नोंथांनाव टटेल बेसेबां दंमोन आरो बेसेबां साबस्क्राइब बारायखो नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो, आं डिसक्रिपसनाव लिंक होखादों। दानिया आङो जोंना नैबे YZSP मिक्स ब्लगआबो खालामना होबाय। दानिया आङो बेनिखौ होनानै होनसै YZSB मिक्स ब्लग। YZXSB मिक्स ब्लग। दा ब्र'नि चेनेला 405 साबस्क्राइबार टटेल दङ, ओमफ्राय 49 भिडिअ। दा ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। दा ब्र'ना कमेन्ट अफ खालामनानै लादों। दा ब्र'आ कमेन्टफोरखौ अफ खालामनानै लादोंब्ला अन खालामनानै ला। दा र' आं मोनसे भिडिअ नायनि ब्र'निखौ। अके, थिगैनो दङ। दा आङो YZXSP मिक्स ब्लगनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। दा ब्र'नि चेनेलखौ दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो। SB मिक्स ब्लग, YZSP मिक्स ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। दा टटेल 409 साबस्क्राइबार जानानै दङ। अन्नानै सापर्ट खालामनानै फैदो YZSB मिक्स ब्लग। आरो जाय खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। जाफुं बसुमतारी 84 दंमोन ब्र', दा 90 मोननो हादों। अके, थेंक इउ ब्र'। नेक्स्ट लाइभआव फैफिन आरो नाङा। दा आं बयनिखौबो सापर्ट खालामगोन। सासेयानोमोन सानैयानोमोन सापर्ट खालामनानै होबाय थागोन आं बेबायदिनो। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। र' आं सोर खालामदों नायनि कमेन्टखौ। MT ब्लगआ खालामना होबाय, ओमफ्राय MT ब्लगआ आंनिखौ खालामदो ब्र'। अके, खालामगोन ब्र' थ' लाइभआव। दा सोरां ब्लगआबो खालामबाय, कृष्णायाबो खालामबाय, बिकास गेमिं ब्र'आबो खालामना होबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। अके, 411 साबस्क्राइबार मोननो हाबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। खोन्थाहर आंनो जाय सापर्ट खालामदों। आंनि चेनेला टटेल नै ब्र'मोन। दा सोरबानि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै लाबाय जानांगौ। नै दा नोंथांमोना नायदो, आंनाव दा टटेल 650 साबस्क्राइबार जाबायमोन, ओमफ्राय दा आंनिया 649 साबस्क्राइबारल'सै। सोर आनसाबस्क्राइब खालामलांखो आं बेखौ मिन्थिला ब्र'मोन।
दा आङो मानसिफोरनिखौ बयनिखौबो सापर्ट खालामो, नाथाय आंनिखौसो उल्था गाज्रि खालामनानै गालाङो। बेबायदिबा भिडिअ होनो गोसो जाया, ओमफ्राय बेबायदिनो जोङो बेबायदि खालामनानै लालायनो नाङा आरोखि नै। दा आंनाबो साबस्क्राइबारा माइनास जानानै दङ। जायफोर रागा जोंदोंबा आंनो कमेन्टआव खोन्थाहर। आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा चेनेलखौ। साबस्क्राइब खालामखानायखौ आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा मालाबाबो। दा नोंसोरनो नायनो हागोन, आंना टटेल 650 साबस्क्राइबार जाबायमोन ब्रमोन। दा आंनि चेनेला 649 साबस्क्राइबार, मानि सासे आनसाबस्क्राइब खालामनानै हरबाय आंनि चेनेलखौ। दा बेबायदि खालामनानै लानो नाङा। जायफोर आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिन, आं बयनिबो चेनेलखौ बेबायदिनो सापर्ट खालामगोन। दा YZSP मिक्स ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फै। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा टटेल 411 साबस्क्राइबार जानानै दङ। दा आङो MT ब्लग 1 इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनसै। जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै होदो। नै आंना अलरेडि साबस्क्राइबारखा ब्रनिखौ। टेक्न' बर' होदोलै ब्र खनसेनो। होगोन ब्र, दा जोंना माखासे सिगां फैग्रोनायखौ आङो होग्रोदों। दा टटेल 160 साबस्क्राइबार जानानै दङ MT ब्लगआ। दा जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै होदो। गबिन्द बर' होदो ब्र, आंनिखौ होगोन ब्र दे। आं दा जायनि लिंकखौ होदों, सापर्ट खालामनानै फैदो। सापर्ट खालामनानै होबानो जाबाय MT ब्लग 1। ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहर आंनो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। क्लिक खालामनानै आंनो कमेन्टआव सापर्ट खालामदों होननानै खोन्थाहर। सोरां ब्लगआ खालामबाय, दे खोन्थाहर सोर खालामदों। जिबि वार्क राइट। दा जिबि वार्क प्र'आ जायफोर दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों। जायफोर खालामाखै, खालामनानै होदो। 167 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। YZSP YZSP मिक्स ब्लग मा होनदों, MT ब्लगखौ साबस्क्राइब खालामबाय आं। अके, जोंना गबिन्द बर' खालामबाय। गबिन्द बर'आबो टेक्न' बर' आं खालामना होबाय। सतीश बि अफिसियेल MT ब्लग 1 साबस्क्राइब खालामबाय। थेंक इउ ब्रमोन, जायफोर साबस्क्राइब खालामदों। 166 साबस्क्राइबार मोननो हाबाय। लाइभखौ लाइक खालामनानै हो ब्रमोन। लाइभखौ लाइक खालामनानै हो आंनि लाइभखौ। दा आङो गबिन्द बर' 4K इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामदो। टटेल 198 साबस्क्राइबार जानानै दङ। गबिन्द बर' 4K ब्रनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। गबिन्द बर' 4K, गबिन्द बर' 4K इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो ब्रमोन। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहर आंनो सापर्ट खालामबाय होननानै। सोरां ब्लगआ खालामबाय जोंना। सोरबा सोरबा आनसाबस्क्राइब खालामफिनो माथो। मानो बिदि खालामो हो। औ, जोंना MT ब्लगआ थिगैनो बुंदों। आंनिखौबो नाय नोङो ब्र। दा आंना सिगां नोंसोरनो नुदोंमोन आंना टटेल 650 साबस्क्राइबार जाबायमोन। दा नोंसोरनो नुफिनबाय 649 साबस्क्राइबारल'सै। आंनिखौनो सासे मानसिया रागा जोंनानै आनसाबस्क्राइब खालामखोना मा साननानै आनसाबस्क्राइब खालामखो। दा आनसाबस्क्राइब खालामग्रा मानसियासो मोनथिसिगौ मा जाहोननि थाखाय आनसाबस्क्राइब खालामदों।
दा जायफोर गबिन्द बर' 4K इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। दा टटेल 202 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा बेसेबां साबस्क्राइब मोननो हाखो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। गबिन्द बर' 4Kआ मा होनदों नै जोंना सोरबा खालामा गारा खालामबाय होनो ब्र'नो। बिदि जानो नाङा ब्र'मोन। खालामबाय होननानै जुदि साबस्क्राइब खालामा गारा खालामबाय होनोब्ला जानाय नङा, थगायनाय जागोन बियो। थगायनाय, गावखौनो थगायनानै लानाय जागोन बियो। बेबायदि खालामनो नाङा आरोखि। दा सोरबा साबस्क्राइब खालामा गारा खालामबाय होननानै लायो आरोना। दा बिदि लानो नाङा ब्र'मोन। आङो बयखौबो बुंनाय जाबाय लाइभआव सोर सोर दङ। दा आङो गोदान लिंक होनोसै। बिकास गेमिं ब्र'निखौ होनोसै आङो। बिकास गेमिं ब्र' इउटुब चेनेला आंना अलरेडि साबस्क्राइबारखा। दा टटेल साबस्क्राइबार दङ 226 साबस्क्राइबार। बिकास गेमिं इउटुब चेनेला आंनि लाइभआव दंना गैया खोन्थाहर दे। बिकास गेमिं ब्र'आ आंनि लाइभआव खोन्थाहर दंना गैया। बिकास गेमिं ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया खोन्थाहरलाय देलाय। अके दङ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ। दा जोंना कृष्णा बसुमतारिया खालामनानै लाखानाय आरो सोरां ब्लगआबो खालामखानायसो। आंनाबा सानैल' बारायदों। साथाम मानसिफ्राथ' खालामबाय बुंदोंमोन। मोनसेया उदांसार ब्रह्म। दा सोरबा खालामबाय होननानै जुदि खालामालासिनो थायोब्ला बियो गावखौनो थगायना लानायसो जागोन। बेबायदि खालामनाङा। सोरां ब्लग 10K आंनिखौ होदोलै ब्र'। अके सोरां ब्लग होगोन। सतीश बि अफिसियेल। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिकास गेमिं। दा बिकास दाबो बेनि बे रावबो सापर्ट खालामाखै नामा? 226 साबस्क्राइबारल' जानानै दङ दाबो। सापर्ट खालामना फैदो दे बयबो एसे। जोंना सतीश बि अफिसियेला अलरेडिखा साबस्क्राइबारा। खालामखानानै लानायबा साबस्क्राइबारा बारायनाय नङा। अके दा बिकास गेमिं ब्र'आ बेसेबां साबस्क्राइबार मोननो हादों वाइटि स्टुडिअ'आव चेक खालामनानै खोन्थाहर कमेन्टआव। खालामबाय ब्र' बिकास। अके गबिन्द बर'आ खालामना होबाय बिकासनिखौ। दाबो नै आपडेट जायाखै बेयाव साबस्क्राइबारा। दा बिकास गेमिं ब्र'आ इउटुब स्टुडिअ'आव थांनानै खोन्थादों आंनो बेसेबां साबस्क्राइबार मोननो हादों। दानिया आङो गोदान चेनेलखौ होनानै होनोसै। दा सोरां ब्लग 10K आंना अलरेडि साबस्क्राइबारखा। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै ब्र'निखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय सोरां ब्लग 10K। सोरां ब्लग 10K इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। 175 साबस्क्राइबार जानानै दङ। 175 साबस्क्राइबार। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। सोरां ब्लग 10K। सोरां ब्लग 10K इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो। बिकास दा मोनसे आइडिजों खालामना होबावगोन आं नोंनिखौ। आदसा कृष्णा बसुमतारिना आइडिया मोनबैसे दङ? जुदि बुरजा आइडिब्ला आंनिखौबो खालामनानै हो फ्रेन्ड। दा नोंथांनाव आइडिया बेसेबां दङ? जेसेबां दङ खालामनानै हो। आंनावबो आइडिया 7थासो दङ। 7थासो जिमेल दङ आंनाबो। खालामनानै हो आंनिखौबो। जुदि जिमेला बुरजाबा आंनिखौबो खालामनानै हो। जाहाथे एसे साबस्क्राइबारा बारायनानै थायो आंनाबो। सोरना जिमेला बेसेबां दङ दे खोन्थाहरलाय।
नेरसोन अफिसियेल ब्लग बिकास गेमिंखौ खालामबाय ब्र थेंक इउ ब्र। दा उदांसारफ्राबो खालामखानायसो। कृष्णा बसुमतारी खालामखानायसो फ्रेन्ड नोंनिखौ। आदसा कृष्णा बसुमतारी आं बेखौ सोङाखै। जिमेल जेनेबा नोंनि जिमेला मोनसे ना मोननै ना मोनथाम बेखौ खोन्थाहर। आंनावबो बिदिनो जिमेला 6टा बा 7टासो दङ। दा नायबासो मिथिगोन आङो। जिमेल आंनावबो मेरला जिमेल दङ। एमटि ब्लग दा मोनसेल', ओमफ्राय बिकास गेमिं। दा सोरां ब्लग 10K आ बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरां ब्लगआ। जोंना नैबे YZSB मेक्सआबो खालामना होबाय सोरां ब्लगखौ। दा जायफोर खालामाखै खालामनानै होदो। दानिया आङो टेक्न' बर' ब्र'निखौ होनानै होनोसै। टेक्न' बर' ब्र' इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टेक्न' बर', टेक्न' बर'। गबिन्द बर' फरकेना मोननै जानानै दङ जिमेला। आंनिखौ जाय जिमेल बुरजा अननानै सापर्ट खालामनानै हो। जाहाथे साबसक्राइबारा एसे बारायनानै थायो ब्र'मोन। टेक्न' बर' ब्र' आं नोंनिखौ होनानै होबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टेक्न' बर' इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 74 साबसक्राइबारल'मोन ब्र'ना 76 साबसक्राइबार मोननो हाबाय। सानै बारायबाय दे, सानै बारायबाय। 80 साबसक्राइबार खालामनानै होदो दे दिनैनि गेजेरावनो ब्र'नि चेनेलखौ दे। ब्र'आबो बिराद खस्थ' खालामो, भिडिअ लाबोबाय थायो टेक्न' बर' ब्र'आबो। ब्र'आ सापर्ट खालामखानाय टेक्न'खौ। नेरसोन अफिसियेल सोरां ब्लग 10K खालामबाय ब्र'। अके जोंना नेरसोन अफिसियेल ब्लगआ सोरां ब्लग 10K खौ खालामना होबाय। सोरां ब्लग 10K आबो बिनिखौ खालामनानै होदो। दा सोरां ब्लग 10K आ टटेल दिनैनि दिनाव साबा साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय ब्र'आ, ओमफ्राय लाइभनिफ्राय थांथ'नो नाङा। जोंना YZSB मिक्स ब्लगआबो साबसक्राइब खालामनानै होबाय टेक्न' बर'निखौ। लोगोसे आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो। खालामाखै साबसक्राइब खालामनानै ला। आरो लाइभखौ लाइक होनो दाबाव, लाइक होनो दाबाव, लाइक होनानै फै। दा लाइकआनो खम जाथारो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। 78 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दे सोर सोर खालामखो खोन्थाहर दे। सोर सोर सापर्ट खालामखो खोन्थाहर। दे लोगोफोर आङो नोंसिनाव मोनसे सोंनोसै दानिया। नोंसिना दिनैनि गेजेराव बयबो खोनासंदो लोगोफोर। दा दिनैनि गेजेराव सोर सोरना बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो दे कमेन्टआव टाइप खालामनानै खोन्थाहर। दिनैनि गेजेराव सोर बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो। माखासेयाथ' खारबाय। दा आंनि लाइफआव सोर सोर दङ बेनो खोन्थाहरजोबदो दे। टाइप खालामनानै खोन्थाहरजोब। दा माखासे खारनायखौ उनाव सोंफिननोसै। दा माखासेयाथ' खारलांबाय आंनि लाइफनिफ्राय। दा आंनि लाइफआव जेसेबांनाखि दङ आंनो खोन्थाहर सोर सोर दिनैनि दिनाव बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो दे खोन्थाहरजोब गासिबो। गबिन्द बर'आ 3 मोननो हाबाय दिनैनि दिनाव। सतिस बि अफिसियेला 7 जन साबसक्राइबार मोननो हाबाय। आरो टेक्न' बर'आ 4। दे सोर सोर बेसेबां मोननो हाखो खोन्थाहर। उदांसार ब्रह्मआ 2ल' मोनदों। आदसा
दा सोर सोरा बेसेबां मोनदों खोन्थाहर दे। जाफुं बसुमतारी आंना जन बारायदों ब्र'। अके थेंक इउ जाफुं बसुमतारी। मानि फैबाय था लाइभआव बिदिनो सासेबाबो सानैबाबो मोनबाय थागोन। नेरसोन अफिसियेल ब्लगआ टटेल 7 जन मोनदों नेरसोन अफिसियेल ब्र'आ। आरो कृष्णा बसुमतारियाबो 7 जन मोननो हाबाय दिनैनि दिनाव। दा सोर सोर लाइभआव दङ खोन्थाहर दे, सोर सोर बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो। आरो सोरबाफोर थालांबायदोंबा कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामनो दाबाव सोरबाफोर थालांबायदोंबा। दा आंबो बावो, जाय मानसिया सिगाङाव कमेन्ट खालामनानै दोनदोंमोन आङो बेखौ बावफिनो, कमेन्ट नायबाय थानानै बावफ्राङो बोरैबा। दा जोंना YZSB मिक्स ब्लगआ 7 जन मोननो हाबाय। सोरां ब्लगआ खालामबाय। दा सोरां ब्लगआ 7 मोननो हाबाय। दे ब्रमोन खनसे हेल' होनफिनजोबदो दे, खनसे हेल' टाइप खालामदो। दा आङो गोदान फैनाय गैलाबा आङो गोजामनिखौनो खनसे होनानै होफिनसै, जाहाथे सोरबाफोर थालांबायदों खोमा। गबिन्द बसुमतारी क'क्राझार मा गामि ब्र'? आं गामिखौ उनाव खोन्थागोन ब्र'। ओमफ्राय दा लाइभआव सोर सोर दङ खनसे हेल' टाइप खालाम दे। जाबाय दा लाइभआव बेखिनिल'सै, नै माखासेया थांजोब्बायानो। दा आङो गोदान लिंक होनानै होफिनसै होनबा फार्स्ट। दा आङो गबिन्द बर' 4K होनानै होनसै। अके दे आङो दानिया गबिन्द बर' 4K आङो होनानै होफिनबाय लोगोफोर। दा सोरबाफोर साबसक्राइब खालामनानै लायाखैब्ला साबसक्राइब खालामनानै लादो। सोरबाफोर आनसाबसक्राइब खालामफ्रांदोंबा साबसक्राइब खालामनानै लाफिनदो ब्र'नि चेनेलखौ। दा आरो लाइभआव गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आंनासो फार्स्टमोन माबाया नेरसोन ब्र'नि कमेन्टखौ नुस्लाबाखिसै आङो। दे होफिनगोन जियानो जा। दे दा बेयाव फुराना साबसक्राइबार खाजोब गोजा। दा सोर सोर खालामाखै होनब्लाबो आङो होनानै होफिनसै। दा गोदान फैथ'वाखैना, आङो गोजामफोरनिखौ होनोसै। लोगोफोर आरो गोदानफोर फैयोबा आं गोदाननिखौ होनानै ओमफ्राय आङो बे गोदानखौबो नोंसिनिखौ सापर्ट खालामनो थिनगोन। दानिया आङो नेरसोन ब्र'निखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै, नेरसोन अफिसियेल ब्लगखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै खालामबानो जाबाय। नेरसोन अफिसियेल ब्लगआ गबिन्दनिखौ खालामबाय। आदसा दे आं दानिया नेरसोन अफिसियेलनिखौ होनानै होबाय डिसक्रिपसनाव। चेक खालामनानै नायदो सोरबाफोर आनसाबसक्राइब खालामबायदों खोमा। बिकास गेमिं ब्र' आं मोनसे आइडिजों नोंनि लाइभआव फैनि ब्र'। मोनसे आइडियाबो बिकास गेमिं। आदसा ब्र' मोननै आइडि दंब्ला साबसक्राइब खालामनानै हो, जाहाथे साबसक्राइब बारायनानै थायो सासेबाबो सानैबाबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो नेरसोन अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ। सोर सोरनाव वाट्स टाइमा बेसेबां जाखो ब्र'मोन खोन्थाहर दे कमेन्टआव मोनथियोब्ला। वाट्स टाइमा सोर सोरना बेसेबां जाखो खोन्थाहर। जायफोर लाइभआव गोदानै फैदों कमेन्ट खालाम। जायफोर आंनि लाइभआव गोदानै फैदों कमेन्ट खालाम।
कृष्णा बसुमतारियाबो होनहरबाय र' फ्रेन्ड आं नोंनि लाइभआव मोनसे आइडिजों फैनि बेबो कृष्णा बसुमतारियानो। आदसा मोननै इउटुब चेनेल दंजोबोब्ला आंनिखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। दा आंनाबो साबस्क्राइबारा बिराद खमायबाय थायो। उदांसार ब्रह्म 200ल'नो आंना। उदांसार ब्रह्मना 200 वाट्स टाइम जाबाय। सोरां ब्लगना 129 वाट्स टाइम। जाफुं बसुमतारि खालामखानायसो। YZSB मिक्स ब्लग नेरसोन अफिसियेलखौ साबस्क्राइब खालामबाय। आदसा नेरसोन अफिसियेलखौ दासो साबस्क्राइब खालामदों ब्र'आ। दा 49 साबस्क्राइबार मोननो हाबाय नेरसोन ब्लगआ। ओमफ्राय आङो नेरसोन अफिसियेल ब्लगआबो दानिया नैबे YZSB मिक्स ब्लगखौ सापर्ट खालामनानै फैदो। ब्र'नि चेनेलखौ YZSB मिक्स ब्लगखौबो सापर्ट खालामनानै फैदो। दा ब्र'आ नोंथांनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबाय। YZSB मिक्स ब्लगखौ सापर्ट खालामनानै होदो। कृष्णा बसुमतारिया दा आंनि गावनि गोदान आइडिजों आंनाव फैदों आरो बिकास गेमिंआबो गोदान आइडिजों आंनाव फैदों। अके ब्र' दे बेबायदिनो सापर्ट खालाम। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। मोननै आइडि दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। भिडिअ नायाब्लाबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। माने नोंथाङा जे आइडिखौ इउस खालामो बेजों भिडिअखौ नाय। ओमफ्राय दोनदोंब्ला नोंथाङा ओरैनो साबस्क्राइबल' खालामनानै ला। भिडिअ नायाब्लाबो जेबो नङा नों बे जिमेलखौ आइडिखौ इउस खालामाबा। बिकास गेमिं ब्र'नाबो चेनेला मोननै। दा आं बिकास गेमिंआ बेयावबो भिडिअ हगारो नामा? न' भिडिअ। टटेल 21 साबस्क्राइबार दङ। जुदि प्रमसन खालामनो थिनोब्ला आं नोंसिनिखौबो। दा नोंसोरो जुदि चेनेल मोननै खुलियोब्ला मेसेज खालामग्रो ब्र'मोन। मोननै नै दा कृष्णा बसुमतारिनाबो 14 साबस्क्राइबार जानानै दङ बेहाय। दा कृष्णा बसुमतारिना 14 साबस्क्राइबार 9 भिडिअ जानानै दङ। टटेल 9था भिडिअ। अके साबस्क्राइब खालामनानै हो। कृष्णा बसुमतारि फ्रेन्डआबो साबस्क्राइब खालामनानै हो। आदसा आरो जोंनाबो नैबे गबिन्द बर' गोदान आइडिजों फैनायनि थाखाय थेंक इउ गबिन्द ब्रह्म ब्र'। दा नोंथाङाबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो सेकेन्ड आइडिजों। दा बिकास गेमिं जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय ब्र'मोन। दा इउस माबाबो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। दा आंनाबो साबस्क्राइबारा बिराद माइनास जागासिनो। दा जोंना कृष्णाया खालामनानै होबाय। ओमफ्राय गेमिं प्रमसन खालामना होलाय ब्र'। आदसा आं दा बिकास गेमिंनिखौ होनि र'। दा आं बिकास गेमिंनिखौबो भिडिअ गैयाबाबो साबस्क्राइब खालामनानै लाबाय। दा ब्र'निखौबो सापर्ट खालामनानै होदो। जायफोर आं लिंकखौ होनानै होनोसै ब्र'निखौ। आदसा जोंना रामसियारि ब्लगआ दासो हेल' बुंहरदों ब्र'आ। आं दहाय दा आङो रामसियारि ब्र'आ आंनि लाइभआव थांथ'नो नाङा। आं ब्र'नि लाइभ इउटुब चेनेलखौबो प्रमसन खालामगोन। दा ब्र'आ दहाय आंनि लाइभआव गैया जानांगौमोन बिनिखायनो कमेन्ट हरनो हायाखै ब्र'आ। सोरां ब्लग 10K आनसाबस्क्राइब जाबाय आंनानो। आदसा सोर बेलाय आनसाबस्क्राइब खालामग्रायालाय? मानो बिदि खालामनांगौ जाखो? रामसियारि ब्लग आलासि फैदोंमोन। आदसा ब्र' उसुबिदाबा जेबो नङा ब्र'। दा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ नोंथांखौ। आं दा नोंथांनि चेनेलखौ होनानै होनोसै रामसियारि ब्लग। दा बेना टटेल 555 साबस्क्राइबार जानानै दङ रामसियारि ब्लगआ। दा आङो बिनिखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै ब्र'नि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय।
सोरां ब्लग ब्र आं थांसै लाइभनिफ्राय अके सोरां ब्लग नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय ब्र दा नोङो खामानि दङबा लाइभआव थांनो हासिगोन नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय आङो गाबोनबो फैनो नाजागोन आङो बेबायदिनो फैबाय थागोन दा नोंथांमोनाबो आं लाइभ फैबानो जाबाय दा बयबो सापर्ट खालामलायगोन जोङो गावजों गाव सापर्ट होलायगोन दा आंनि बे नटिफिकेसनखौ अन होनानै ला जाहाथे आं लाइभ फैनाय लोगो लोगो नोंसिनाव नटिफिकेसना थाङो सतीश पि अफिसियेल रामसियारि ब्लग अल साबसक्राइबार का आदसा जोंना अलरेडि साबसक्राइबार खालामखानाय बर' ब्रह्म गबिन्द बर' फरके बे नोंनि नेक्स्ट आइडिजोंबो साबसक्राइब खालामनानै होआ चेनेलखौ दा सोर रामसियारि ब्लगखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो 556 साबसक्राइबार जाबाय दा सासेल' बारायदों ब्रनि साबसक्राइबारा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा आंबो लाइभआव बारा गोबाव थाला आङो गाबोन फैफिननोसैलाय ब्रमोन सोरां ब्लग 10K अके ब्र डिउटियाव थांसै आदसा ब्रआ डिउटि दङब्ला थांनो हासिगोन दा नेक्स्ट लाइभआव फैबानो जाबाय YZAE मेक्स ब्लग रामसियारि ब्लगनिखौ खालामखानाय टेक्न' बर' आं खालामखानायसो बर' ब्रह्म खालामखानायसो गोबावसै ब्र आदसा दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों रामसियारि ब्लगनि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा रामसियारि ब्लग ब्र'आ बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर रामसियारि ब्लगआ बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो खोन्थादो कमेन्टआव दा जोंना गोदान रावबो फैथ'वाखै दाबो सासेल' बारायदों दा जानो हागौ गासिबो साबसक्राइब खालामखानाय गोजा बेनिखायनो दा बारायाखै गोदान फैयोब्ला आङो खालामनो थिनगोन दा गोदान गैथ'लाबा आङो सिगांनिखौनो होनानै होनोसै दा जोंना नैबे थांखोना माखो आंनि लाइफनिफ्राय सतीश पि अफिसियेल ब्र'आ थांखोना माखो खोन्थाहर लाइभआव दंना गैया लाइभआव गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामहर लाइभआव गोदान दङब्ला गोदानै जयेन जादोंब्ला कमेन्ट खालाम दे लोगोफोर दसेलाय साबसक्राइबारा दा गोदान गैथ'ला दा दसे जोङो रायज्लायनोसै गावजों गाव दा आङो बयनिबो ड्रिस्ट्रिक्टखौ सोंनोसै दे ब्रमोन दा सोरना मा गामि मा मा ड्रिस्ट्रिक्ट खोन्थाहरदो दे कमेन्टनि गेजेरजों सोर अबे ड्रिस्ट्रिक्टनि खोन्थाहरदे अननानै आंना क'क्राझार आंनि फार्स्टनि आङो आंनिखौ होननानै लाबाय आङो क'क्राझाराव आंनि ड्रिस्ट्रिक्टआ क'क्राझार सोरना मा ड्रिस्ट्रिक्ट मा जायगा टेक्न' बर' आं गाबोन फैगोन दै आं दखानाव सिसि केमेरा फिट खालामनि ब्र आदसा टेक्न' ब्र नोंथाङा दखान होयो नामा कमेन्टआव खोन्थाहरलाय देलाय नोंथाङा मा दखान होयो आं जोंबो मिन्थिनो लुगैदों नोंथांनि दखानखौ दहाय गोदान आं साथाम खालामदों आदसा दा गोदान रामसियारि ब्लग मा बुंनो लाइभआवनो थाथेरा सोरबा दा YZSB मिक्सआ अदालगुरिनि सतीश पि अफिसियेलाबो अदालगुरिनि कृष्णा बसुमतारियाबो अदालगुरिनि साथाम दङ होनबाना जोंना ओमफ्राय नेरसोन अफिसियेल ब्लगआ कार्बि आलं आदसा कार्बि आलंनि जाफुं बसुमतारी ब्र आं ओंखारथ'नोसै गामियाव फिसा मिथिंबो दङ आदसा दे ब्र नेक्स्ट लाइभआव फैबानो जाबाय दा नोंथाङा लाइभनिफ्राय थांनो हासिगोन बेस्थ'थ'बा नेक्स्ट लाइभआव फैबानो जाबाय बिकास गेमिं आं हाग्राजुलिनि ब्र
सनितपुर डिस्ट्रिक्ट आदसा मालाबा बेरायोब्ला माहायबा थांनाय जायोबा आङो अबे जायगा बा डिस्ट्रिक्टनि आङो लोगो हमनाय जागोन ब्रमोन। कृष्णा बसुमतारी क'क्राझार मा गामि नोंना फ्रेन्ड? आंना गामिया खाथियावनो आङो उनाव खोन्थागोन, दा आङो खोन्थाथ'नो हानाय नङा कृष्णा बसुमतारी फ्रेन्ड, उनाव आङो खोन्थागोन कमिउनिटिनि गेजेरजों। टेक्न' बर' मबाइल डिसप्ले चार्जिं मबाइल बानायो ब्र'। आदसा मबाइल डिसप्ले मबाइल चार्जिं थिगैनो होनबा नोङो टेकनिकेलनि खामानि मावखायो ब्र'आ होनबा। दा ब्र'आ सोरबाफोर मबाइल गाज्रि जायोब्ला डिसप्ले गाज्रि जायोब्ला ब्रनाव बानायनानै हरनो हागोन ना ब्र'आ? मा मबाइल बानायो ना जिखुनु जाया गासिबो मबाइलखौनो बानायनो हाजोबो नामा ब्र'आ? सोरबाफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दं नामा बेयाव? ब्र'मोना दा आंनि लाइफआव सोर दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दं नामा? सतीश पि अफिसियेल क'क्राझार इउनिभारसिटियावल' थांनाय जादों खेबनै। आदसा होनबा जोंनाबो बे क'क्राझार इउनिभारसिटिनि बारा गोजान जाया। हमनानै लादो जोंना बिदिनो 8 किल'मिटारसो जागोन क'क्राझार इउनिभारसिटिजों, बारा गोजाननि जाया। क'क्राझारा जोंनिफ्राय हमनानै लादो जोंनिफ्राय 6-7 किल'मिटार बेबायदि जागोन क'क्राझारा। दा सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो बयनिबो सोरबाफोर थालांबायदोंबा दे खनसे कमेन्ट खालामजोबफिनलाय, आङो फिनगोन सोरबाफोर थालांदोंबा आंनि लाइफनिफ्राय सोरबाफोर थालांदोंबा। दा माखासे मानसिफ्रा गोदाना मोनखांनानै खारलांजोबो, बिनिखायनो जोंना सिगां जोंहा साबसक्राइब खालामग्रोसै, बिनि उनाव जाय मोनखांदों बिसोरो थांगौबाथाय जोंहा मोनफिनला बेबायदि जासै। नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र'आ लाइभनिफ्राय थांखो ना माखो खोन्थाहरलाय। हेल' ब्रमोन, मोनसे खोथा, दा बेयाव बिसिबां लाइभ दङ? आंना मोनसे ब्लगिं चेनेल दङ, दा नोंथांमोना मोनथियोना मोनथिया? सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहरलाय। आंना मोनसे ब्लगिं चेनेल दङ लोगोफोर, दा नोंसोरो सोरबाफोर मोनथियो नामा? आंखौ सिनायो नामा? नेरसोन अफिसियेल ब्लग थाङाखै ब्र'ना? अके ब्र', आङो मालाबा कार्बि आलंआव बेरायोब्ला नोंखौ लोगो हमनाय जागोन। कार्बि आलंआव आंनाबो बिब' दंहैयो ब्र', थांनाय जायोब्ला आङो नोंखौ लोगो हमबोगोन। कार्बि आलं मा जायगा नोंना? नेरसोन अफिसियेल ब्लग नोंना कार्बि आलं। जोंना लांहिन होननाय जायगायाव बिब'खौ मोनलांदों क'क्राझारनिफ्राय कार्बि आलंआव। सतीश बि अफिसियेल मोनथिया ब्र', लिंकखौ हर। आङो माने बे माबायाव आंनि ब्लग चेनेलाव आङो ब्लगखौनो हगारनाय जाया ब्र'मोन। दा 1K साबसक्राइबार जाबाबो बेयाव भिउआनो गाखोआ, आरो आङो बेयाव माने आङो सिगां समाव एक्टरफोरनि रिल भिडिअ बानाया होनबा, माबायाव इन्सटाग्रामाव रिल भिडिअ बानायोना, इन्सटाग्रामाव रिल भिडिअ बानायनायखौ आङो फुरा डाउनलड खालामसै, ओमफ्राय आंनि चेनेलाव हगारसै, डाउनलड खालामसै आंनि चेनेलाव हगारसै, ओमफ्राय आंनि चेनेला बियो भाइरालबो जादोंमोन। 1K साबसक्राइबार मोनहादोंमोन आङो भाइराल जानानै। ओमफ्राय दाना मा जाखो,
आंना बियो कपिराइट स्ट्राइक फैदों लोगोफोर। दा आङो बे चेनेलखौ इउस खालामला, आङो गोदान चेनेलसो खुलिनो नंगासिनो। दा आंना बिदिनो बे चेनेला गाज्रि जाबाय आरोखि। थेवबाबो कपिराइट स्ट्राइक फैबाबो खनसे फैनाया जेबो नङा, वार्निं होयो। दा आङो ब्लग भिडिअबो हगारथ'नाय जायाखै। आङो जेला ब्लग भिडिअ खालामो आङो लिंकखौ होनानै होगोन आंनि डिसक्रिपसनाव। दा बिनिखायनो जोङो इउटुब चेनेलखौ खुलियोब्ला रावनि भिडिअखौ कपि एबा डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव हगारनो नाङा। बेखारसो ब्र'मोन, नांगौबा हारसिंनो खस्थ' खालामनानै भिडिअ हगार। नेरसोन अफिसियेल ब्लग, अह ब्र' बेयावनो जोंना नैबे माबाया मा कमेन्ट लिरहरदों, YZSB मिक्स ब्लगा। जोंनि जौगानाय इउटुबारफोरा मानो गोदान इउटुबारफोरखौ सापर्ट खालामा? लिंकखौ होनानै होआ माथो? डिम्पु बरुवा बायदि मिलियन साबस्क्राइबार थानायानो लिंकखौ होना होयो। औ ब्र', माखासे मानसिफ्रा जोंना इउटुब ग्र' जाखानाय, अलरेडि ग्र' जाखानाय, बिसोरो माने लिंकखौ होनानै होनो बायो। मानो होनोब्ला आरो खोथाया जाहैबाय ओरैबायदिबो, जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां बानायोब्ला, मोजां भिडिअ लाबोयोब्ला, नायजानाय भिडिअ हारसिंबो ग्र' जानो चान्स थायो। ओमफ्राय जुदि लिंक होयोब्ला जोङो सापर्ट मोनो आरोखि एसे। जुदि देरखानाय इउटुबारफ्रा जोंनि लिंकखौ होयोब्ला जोङो एसे खम जायो माबानाया, माने जोंना थाब ग्र' जासिननो चान्स थायो आरोखि। दा माखासे इउटुबारफ्रा जोंनि बर'फ्रा होनो नागिरा लिंकखौ, गाव गाबागाव खस्थ' खालामनानैसो लानांगौ जायो। दा मा बुंनो, सापर्ट होलायनो नागिरा ब्र'मोन। दा बिनिखायनो आङो बयखौबो बुङो, जों इउटुब क्रियेटर फिसा फिसाफ्रा गावजों गाव सापर्ट लालायनांगौ। जोंना आरामसे सापर्ट होयोबा 10K 20K सोखौनो बर'फ्राबो बिराद इउटुबार जाबायथ' दाना। फिसा इउटुबार दंसै जोंनि बर'फोरनि गेजेरावबो, नाथाय जोङो सापर्टसो मोनलायनो नागिरा। दा बांसिन दा बावैनो उननि समफोराव नायग्राया खम जासिगोन, इउटुबारासो बारा जानो हासिगौ। उननि समफोराव नायग्राफ्रा खमसो जासिगोन, इउटुबारासो बांसिन जानो हासिगौ उननि समफोराव। जोंनि बर'फोराबो बिराद इउटुबार जानो हमबाय दा। ओमफ्राय सापर्टसो होलायनो नागिरा जों इउटुब क्रियेटर फिसा फिसा गावजों गाव। ब्र'मोन, दा लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। आंबो बारा गोबाव थाला, नेक्स्ट लाइभआव फैफिननोसै आंबो। सोर सोर लाइभआव दङ कमेन्ट खालाम दे। दा आङो बयनिखौबो लासैनो होगोन लाइभनिफ्राय दा आङो बयनिखौबो लासैनो। हेल' ब्र', आं लाइभनिफ्राय ओंखारथ'लांसै, गाज्रि दामोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। अके बिग्स गेमिं ब्र', आंबो लाइभखौ बारा गोबाव थाला। दा जायफोर दङ कमेन्ट खालामहर दे। सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालाम आरो लाइभखौ लाइक खालाम, आरो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो। सतीश बि अफिसियेल ब्र'आ दङ जोंना लाइभआव। दा सोर सोर दं कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। दाबो सासेल' कमेन्ट खालामहरदों जोंना, सतीश बि अफिसियेल। दा आङो दा लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालाम। गोदानै फैदोंब्ला आङो सापर्ट खालामनानै होगोन बयनिबो चेनेलखौ। दे लोगोफोर, आङो दा लाइभखौ बिनिफ्रायनो इन खालामथ'नोसै। नेक्स्ट लाइभआव बयबो फैफिनदो, मिथिबाय? दा आंनि लाइभआव जाय जाय फैदोंमोन सिगाङाव, नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय। नेरसोन अफिसियेल ब्लग ओंखारथ'नोसै ब्र', गाज्रि मोननाङा। अके ब्र', दा आंबो नेक्स्ट लाइभआव फैनोसै।
नेक्स्ट लाइभआव जोङो बयबो ज' जानानै लोगो मोनफिनलायसिगोन। दा नेक्स्ट लाइभआव फैनो थाखाय आंनि नटिफिकेसनखौ अन होनानै ला, जाहाथे बयबो लाइभआव फैनायजों जों बयबो खौसेयै ज' जानानै साबस्क्राइबार लालायनो हायो। आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्रमोन। दा नेक्स्ट लाइभ लोगो